सुबिदा मोननाय खिन्थु आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला औ नाथाय दा बर' जाति जोङो बर' हारि होननानैल' थाब्ला जानाय नङा एजुकेशन सिस्टेमखौ जोङो मोजां खालामनांगोन एजुकेशन सिस्टेमा मा रोखोमै जोंनाव जागासिनो जोंनाव लाइक एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोभार्सि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस'नानै गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाखिनाय थाबाय आरो बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बे इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनैथ' गाजा गोमजायै फुंनिफ्रायनो बिश्वकर्माखौ फालिबाय नङा होमबा लोगोफोर आङो दायो न'आव फैनानैसो इन्ट्र'खौ होफैनांबाय लोगोफोर माने समनि आंखाल आरोना बिराद खामानि जाना होयो बिदिनो होंगो दोंगो बे जेसेबां मानसि गोबाङानो जाथों अब्लाबो मानसिया थोआ होननाय बायदि आरोना ओंखायनो आङो फैनानै न'आव दासो दुगैस्रां लोबस्रां स्र' इन्ट्र'खौ मारिनाय जाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय दिनै आरो मा होनो फुजानि सोमोन्दैथ' होखाबाय दायो जानाय लोंनायनि भिडिअखौनो नायलांसाबदो लोगोफोर ना बाथोननि थाखाय नै लोगोफोर बानलुखौ मोजां एवना लाबाय आरो थावजों लोगोसे हाइजेंबो होदो ओमफ्राय सामब्राम गुफुर बरिया एवखानोसै बाथोन मोनसे देखाबाय नै लोगोफोर बिराद मोजां फ्राम फ्राम एवनानै ओमफ्राय लोगोसे नै बानलुखौ माने ग्राइन्डार मेसिनावहाय उनखाना लादो आरो ओमफ्राय माने नाखौ बांद्राय गोबांद्राय नालाय थबसेयावनो नै होख्लायबाय थबसेयावनो मोदोमलायबायलै लोगोफोर बरिया जाखाबाय दुन्दिया गोरलैजों एकदम लोंफै आगै गुला जाया साहा लोंना लोङा सामफ्राव आंहानो बिबोनो आं लास्ट आरो गदाय एकदम नायल' जाल' सासेल' सोरबाफोर फसायोबाथाय अनलाइननि गेजेरजों खोन्थाहरजागोन आरो बेसेरा बिराद माबा दङ आरो फैसा दङ बिथाङा उदैफोरखौबो नाया मानो नै उदैफोरखौबो नाया मानो नै नायल' जाल' सासेल'सै बिराद गेदेर हाबा बानायगोन लोगोफोर जि गरम लोगोफोर ओमफ्राय माने टाइमा दायो 1टासो जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय फुजा सुजा होखांबाय ओमफ्राय दानो सानसे हगारखांनानै 1टा बाजि बा 2टा बाजिनिफ्राय माने जानो मोनो ओरै होननायखाय माने पार्टिखौ खालामनो मोनो ओरै होननायखाय 1टा 2टानिफ्रायनो स्टार्ट दायो संगासिनो दङ आरो लोगोफोर ओमफ्राय मा संदो नोंथांमोननो शेयार खालामना होनोसै ओमफ्राय लोगोसेनो माने फुजायाथ' ओरैनो गोम थांखाबायानो लोगोफोर अखाजों बांखाजोंथ' जेबो माने प्रब्लेम गैयाना अखा सखा जेबो गैया स्रां जाना होदो फुजा होनाय टाइमाव दा फुजाखौ बिराद मोजां होखांबायानोखा लोगोफोर ओमफ्राय बेलासिनिफ्रायसो माने भिडिअखौ स्टार्ट खालामफिनबाय आङो बे गरम लोगोफोर नै फुङा जुजाबजों बिराद गरम जादों ओमफ्राय लोगोफोर दायो नै बिबोनाङा एवगासिनो दं आरो ना एवगासिनो दङ ओमफ्राय लोगोसे मा एवदो नोंथांमोननो बेक खालामनाय एसे देखायनोसै आङो ओमफ्राय लोगोफोर नै दारिगावनिफ्राय माने लामायाव नाबो लाखिदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो माने एवबाय बाथोन बायदि खाङोना बाथोन एफ्लेगोन बाथोन बायदि देगोन आरो एफ्लेगोन लोगोफोर मानसि गोबांनि जानाय बाथ्राना ओमफ्राय खावसे एवखांबाय ओमफ्राय नै खावसे एवबाय दङ ओमफ्राय लोगोसे आरो नै अमा बेदर आरो अमा बेदरखौ जि मोजां बरिया रुना लाखादो दै लोगोफोर साफा रुखादो नै ओमफ्राय दैबो सरबाय ओमफ्राय लोगोसे आलुबो होगोन आलु होआबाथ' थोखायाना मानसि गोबांनि लोंनाय नालाय लोगोफोर दिनैथ' आरो लोंनाय जानाया थाखागोनखा ओमफ्राय नै बानलु सानलु उनना लाजोबखाबाय सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय लोगोसे नै पियासाबो हाना लाखाबाय बरियानो बोसोरफ्रोमबो माने बेफोरबायसानो पार्टि खालामो आरो बोसोरफ्रोमबो माने पार्टि खालामो नालाय मानसिफ्राबो बिदिनो फुजानि नामाव बा बिश्वकर्मानि नामाव मा होगोन नोंस्रा मा पार्टि बानायगोन बेफोरबायसा मोनसे सोंनाय फैयो आरो दाबि रखम ओंखायनो माने होआबाबो जायाना मानसिफ्रा बयबो माने जानो लुगैयो जिहेथु ओमफ्राय दायो पार्टिया दायो बेलासिनिफ्रायसो जासिगोन फुङावथ' फुजा सुजा होबाय नालाय फुंनि समाव माने जेबो गैया आरोना फुंनि समाव बिदिनो साहा लोंनाय गल्ला बायदिसिना आरोना जानाय लोंनाय सापानि ओमफ्रायो बेलासिनिफ्रायसो स्टार्ट जासिगोन आरो मोनथ'वाखैनो लोगोफोर संगासिनो थाम थुम संगासिनो दायो गाइखेर साहा गथा लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रिफोरखौथ' जानायाथ' सेमखाबायानो बेलासि जालायलायबाय नालाय ओमफ्राय इसोरनियाथ' लोंना जानायाथ' दानो थाबनो जाखानाय नङा नालाय ओमफ्राय जोङो माने गाइखेर साहा खोरोरो लोंना लाग्रोनोसै आरो ओइ मा जादोंहाय नोंसोरलाय स' जि दावरावनो पुरा रुमा भर्ति आरो दिनै क्लासबो गैयाना बिश्वकर्मायावथ' आरो बन्द' होखायोना ओमफ्राय
टिप रुमसे मानि गथ'फोरा बिराद फ्रि आरो दिनै बिराद इन्टारेस्ट ओइ मा बुलायलायदों नोंसोरलाय हे थैबाय इसोरजो ओजोंहाय नै बिबोनांनि फाजा एवनाया मोनलायलांबाय नै लोगोफोर माने एवनाय समाव टाइमखौनो मोनासै आङो भिडिअ लानो ओमफ्राय जि बरिया नै उखुन्दै खुलायदो दासो गुदुं गुदुंनो जि बरिया नुखाबायना लोगोफोर आलु होदो आरो ओमफ्राय नै दुन्दिया गोरलैजों मोदोमफ्रुनो बरिया नुखाबाय कालारखौबो जायाखै औ हो जौआबो मोनफैबाय नै लोगोफोर बे जाबाय जोंहानि मोनसे ओमफ्राय नैयो जाबाय बिबोनां लाहानि आरो बेयावनो माने जमा लोंगोन होननानै जमायैनो लाबोबाय लोगोफोर बिदैयानो गैया माथो गोरान रानसो इयावलाय जोंहानिया बिदि जागोन ना जायाखै वा बरिया जाखादों नै लोगोफोर गोदै गोदै मोदोमलायदो भिडिअ लागोन थाबोबाथाय भिडिअखौ लानाय नङा दा इयाव बिसार जाबाय सिंफ्रा मालाय जोबजोबो ना जाहो ओइलाहाय माबा जाबाय सिनाय बुलायलायनायानो आरो सबायजों गोदौनानै माथो साबोन फैयाखै सोरनिया दानि मा लोङा होननानै फैदों खर'आव सानाय मैया गाना लोंखादों बै जाफिनदो गोदानहाय सेराव बे हां बिश्वकर्मानि मुङाव कापसे लाबाय नै लोगोफोर एकदम माइब्रानि बिदै गोदैथार मोजां ओमफ्राय नै आंना लाब्रायाबो जोबबोबाय मेंस्रोलायबाय आरो लोगोफोर फुजायाथ' मोजाङै मोजां थांबायानो जानाय लोंनाय गाजा गोमजा ओमफ्राय न'आव फैनानै ओरैबायसा खामानि गोलैसोना थाफैयोना लोगोफोर बिदिनो अमा समानि दाउ अमानि खामानि आरोना दाउबानो बोरैबाय खायसो खुइसो खालामो आरोना अमायाबो ओरैबायसा खायसो ओमफ्राय दायो आङो न' गाहायाव थांना थाहैनानै जि बायसा खायसो खालामदों ना मालिकखौ नुनानै लोगोफोर इनिफ्राय माने दुगैस्रां लोबस्रां स' आरो बिराद फ्रेस मोनबाय आरो थान्दा थान्दा ओमफ्राय लोगोफोर बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा बि भइसआ एबसुनि सोमोन्दै मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांबानो जाबाय आं माने बे आपडेटखौ लाबोनो सानाखैमोन आरो ओमफ्राय आं दहायो आरो जौ लोंनायावबो फंसे बाथ्रा बुंबाय नालाय फंनैसो बाथ्रा बेयाव आं माने बुंफिननो सानदों आरोना लोगोफोर आंथ' दायो रावजोंबो माने सापर्ट जानानै खोथा बुंनो थाङाखै बा एबसुनि बा BPL बा नांगोल इफोरबायसानि माने सापर्ट जानानै बाथ्रा बुंनो थाङाखै आरोना ओमफ्राय दायो जोंलाय माथोना जोंलाय जेराव होनांगौ होगोन बिदि आरोना ओमफ्राय माने बा सोरखौबा थांखिनानै बा सोरनिबा थाखाय लोगो जानानै बेफोरबायदि माने बाथ्रा बुंनो थाङा जियानो जादोला बि भइसनि भिडिअखौ नायना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना गाज्रि साननाङा बेयाव माने आङो जास्ट होनो लुगैनानै माने बि भइस फंबायखौ मोजां मोननानै माने बे भिडिअखौ एसे होनाय जादों नोंथांमोना माने गाज्रि साननाङा दे बर' जाति जोङो बर' हारि होननानैल' थाब्ला जानाय नङा एजुकेशन सिस्टेमखौ जोङो मोजां खालामनांगोन एजुकेशन सिस्टेमा मार रोखोमै जोंनाव जागासिनो जोंनाव लाइक एबसु दं दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रोभार्सि बेफोरो दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय दा बै एजुकेशन जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिन्थियोमोन खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिन्थियो नैबे टाइमाव कन्ट्रोभार्सियेल बेयो दा जों बैफोर रखम उन्दै समाव जोङो नुनाय जाय जोंखौ एजुकेशननि खेथ्रआवनो जा जोंनि बर' बिमाफोरा सोरबा उखैजानानै सोरबा गांनानै सोरबा दुखु थानाय जा बैफोर सापर्टारफोरा दिनै जुदि बेफोर लाइनाव एक्सट्रा मोनसे पलिटिक्सआव हाबफैयो अब्ला माने जोङो बैखौ नुहुरा जे माबा मोनसे कारन जोंनि बर'नो मोननै पार्टिस थायो पलिटिक्स एगेन्स्ट पार्टि थानांगौ मास्ट बि बियो एकदम जरुरि एगेन्स्ट पार्टि थायाब्ला
बे मोजां बै Politics गेलेनायनि मा लाब? लाब जानाय नङा एगेन्स्ट पार्टि थाथारनांगौ पलिटिक्सआनो बेनो पलिटिक्सआनो बे That's why politics. Against party थाथारनो नांगोन आरो बे against party थायोब्लासो आं गाज्रि खामानि मावनो सुबिदा मोननाय खिन्थु आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला औ बै नंला जोङो बै समाव नुयोमोन जे आयु सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बडलेण्ड न' रेस होनग्रा सासे मानसिया आंबो बै समाव उन्दै आंनि सार्केल बारायखौ लानानै आंबो बे सार्केल रिलि खालामनाय सासे गथ' फिसा उन्दैसा आंबो सासे स्टुडेन्ट दा बैनिफ्राय जोङो जेरै रखम बै समाव नुदोंमोन जोङो एबसु होनना बुङोब्ला रिसपेक्ट मोनसे सालाम जोंनाव फैयो बे नैबे टाइमाव खारन बिसोरो मोनसे गावसोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय बै लामाखौ जोंनो नांगौमोन बै एबसुखौ जोंनो नांगौमोन खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन जायखिजाया गाज्रि जोंनि इउथ्सफोरा मावनो थांनायखौ बैसोरसो बादा होनानै लाखिगासिनोमोन खिन्थु दिनै नैबे समाव पलिटिक्स खालामनो थाङो दिनै सोरजोंबा जयै फागोन दिनै सोरजोंबा थाहैफागोन नो डाउट पलिटिक्स नांगौ जोंनो पलिटिक्सआबो जोंनि डेभलपनि मोनसे लामा पलिटिक्स एकदम जुरुरात जोंनो नांथारगोन बेखौ पलिटिक्स स्ट्रं जोंनो नांगोन बेनिखायनो जोङो मोजां पलिटिशियानबो सायख'नो रोंनांगोन आरो बेखौ सायख'थारनांगोन जोङो जाय मोजां बे जाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन जाय जोंनि समाजनि बागै साननो हागोन जाय जोंनि सुबुं माहारिखौ अननो रोंगोन बा जोंनि समाजखौ गावनि बादि साननो रोंगोन बैफोर रकम मानसिखौसो जोङो सापर्ट होनांगोन बैफोर रकम मानसिखौसो जोङो देरहासार खालामनांगोन एन्ड देन प्लास सोरबा सासेनि जानानै नोङो गेलेदोंब्ला सोरबा सासेखौ गाज्रि मोनगोन एगेन्स्ट पार्टिखौ बिदि नङा नोङो बेखौ मोजां मोनदो अबभियासलि माबा मोनसे खारन दं